लोगोफोर बर' रावाव बुंगोन बिथांमोना बुजि मोनना मोना मिन्थिया सोदोब बेयाव थानाय लेखायाव थानायफोरखौ एसामिसावनो बुंगोन बाकिखौ बर' राव बुंगोन आङो खोनासं बयबो एसे नुजा नोंबो बाहाय नुजा नोंबो बाहाय नुजा नैया बिथांमोननि आङो कार्य पत्र नायनि लेखा प्रेक्टिसखौ नायनि आरो माने बिजाब होखाय बेयावनो गथ'फोरा फैदों थां नोंनि डिउटि नों मा नोंखौ दांख' बानायनो थिनदोंमोन ना दांख'आ खालाम थ' नैया मने उल्था से नै थामखौ लिर उलुटा एक दुइ लिख बिसर परा 19 लय उलुटाखौ लिखा थाबैनो लिर आरो सिस्टि नोंबो फरायबाय था मैया फरायनाया एन अन माइ आर्म बेखौ फराय जा थां एन अन माइ आर्म ए एन अन माइ आर्मस एन अन माइ आर्म दे आर कजिं मी एलार्म दे फराय रावबो दुस्थ' खालामनाङा दे गासैबो फरायजोबनांगोन नै खोनासं थां नोंखौ लिरनो थिनदोंमोन ना थां लिरै थां नोङो लिरै थां नोंनिया कमप्लिट जायाखै नैबे ना नैया बेयावबो लिरनांगोन इयो इन्स्टियाव थानायखौ लिरनानै फरायनांगोन दे लिखि फरिब লাগিব दा दानिया आङो नैबे सोरनि इयो कार হয় कल्पज्योति कुहिनी लिखिबाले पढ़बा दिसी नै खहाही माने मा কি खहाही माने मा কি বস্তু কুহি खहाही माने কি खहाही माने मा আরে অসমীয়া আৰু বড়ো দুইটাতে কৈছো তোমালোকে অসমীয়াটো বড়োৰ লগতে শুনি যাবা মুখখন ধৰি কিয় আছা খহাহি লিখিছিলা মানে কি আছিল কি বস্তু খহাহি মানে মা जेबो नङा नायनो खराहिसो दङ हयने खराहिसो दङ खहाहिथ' गैया केन्सेल दा नायनि रनिखौ धुप बानाना जादों जोबोद मोजां उनखुटाया नै दोनथिया खसु जायो बेयावहा उनखुटायाव मिथिबाय उनखुटायाव दोनथिया खलमाबो लिरजायो सयालि ना सुवालिमोन सयालि ना सुवालि এইখিনি ধুনীয়াকৈ সজাই লিখা बेखौ उल्थां फाल्थां दङ बे बाथ्राया उल्थां फाल्थां दङ ना बेखौ साजायना लिर उलट पालटকৈ আছে बाक्यखारि सजाय लिखा गैजा थां मोजां लिर गोरोन्थि जायोब्ला नै पानिशमेन्ट मोनगोन नायदो सयालि नङा सुवालि जानांगौ स टकारो स दुइटा स टकारो सुवाली माने मा ओइ मानुसै सुवाली माने मा কি ছোৱালী মানে কি ছোৱালী মানে মা ছোৱালী তোমালোক ছোৱালী হয় না নহয় ছোৱালী মানুহ কয় আৰু আপি মানুহ কয় হয়নে নহয় दसे उनाव नाय क्या रे इखो दाजाबसो बानायना दोनबाय दांख' जायाखै जुग करि थৈ दिছে बिउ करिब दिसु मने मोजाङै लिर शंकुर गावबागाव खामानि लिर गावबागाव तो गृह बानाना गैरग्र गत्रिकार नांगौ गत्रिकार गृहक नङा गृह माने घर गृह माने न' थुना बानाना जादों तो नोङो मोननो हादों लाइक कंग्रेचुलेसन थेंक इउ दानिया फैलायबाय कहा पुहु खरम उजला साल रिखि सकी भेरी गुड कुली पूजा ब्रिक खरा जोबोद मोजां जादों र इसे उनाव
धुप उनखुता सुवाली गृह नोंनियाबो धुनाया भुल जाबाय धुनाया भुल जाबाय दोरगौ गारसै गुसुं गालाव गुसुंग्रि गाराङा गुसुंनि गालावि गुसुङु गालावु गुसुंग्रि नैबे गालावुकार गालावुकार ए ओइ अ औ जानो हक नोंनिया गासैबो जाफ्रामजोबदों लोगोफोर नायदोंनिया गासैबो जादों स' बिनिया नैबे मिनिनायखौ मोनगोन आरो थेंक इउ कंग्रेचुलेसन आरो नाजाबाव मोजां लेखा फरायनो सोलोंमिन ना আৰু ভালকে লিখিবলৈ চেষ্টা কৰিবা আৰু ভালকে শিকিবা এতিয়া এইফালৰখিনি তুমি লিখা নাই লিখাগৈ এতিয়া শংকুৰখিনি চাও बर' राव रायलायबाय लोगोफोर नैया कार्यपत्र माने लेखा प्रेक्टिस खालामनाय आरो बर' मा होनोमोनथाय बेखौ लिरनायखौ नायगासिनो दं आरो लोगोफोर बिराद गालाव जाबाय भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय हा